खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि मेष राशिनि राशिफलआ बुङो दि बे राशिनि सुबुंफोरा दिनै दान्थे-बिदान्थेजों बुंफबगोन। फालांगियाव नाङै खरसाखौ बांहोनाया रांखान्थियारि थासारिखौ लोरबां खालामनो हागौ। नेगेटिभिटिनिफ्राय गोजानाव था। वृषभ राशि। दिनै खामानियाव राङारि मुलाम्फा मोननायनि खाबु मोनगोन। नोंथाङा नोंथांनि सोरजिथायनि मुलाम्फा लागोन। आथिखालाव गाव-सनमान गोनां मिथिंगाया मुंदांखा जानायाव हेफाजाब होगोन। नखरनि थागिबिफोरा गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ बोखारगोन। मिथुन राशि। बे राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि फालांगिखौ बांहोनो हायो। फालांगियाव गोदान रां थिसननायनि मोनसे खाबु थागोन। दिनै गोजाम अजदफोरखौ बोखारनाय जागोन। गोजाम बाथ्राफोरखौ बाव आरो आथिखालजों गोरोबलाय। फिसा-फिसा बाथ्राफोरखौ लानानै नखराव जेंनानि थासारि सोमजिनो दाहो। कर्क राशि। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाय गाहाय जागोन। गोसोआरि जेंना नुजाथिगोन। मिथिनो मोनै गिनायजों गोसोआ जेंनायाव गोग्लैगोन। सिंह राशि। बे राशिनि सुबुंफोरा दिनै गलाय-गथाय सान मोनगोन। फालांगिया मोजाङै मावगोन। माखासे गोदान बिथांखिफोरा मोनसे आयदायाव ओंथि गोनां जागोन। गावारि सोमोन्दोआ नखराव नांलाय-खमलाय सोमजिहोनो हागौ। फालांगि आरो रां थिसननायाव मुलाम्फा गोनां जागोन आरो लेनदेननिफ्राय बारग'गोन। कन्या राशि। बे राशिनि सुबुंफोरा दिनै सरासनस्रा सान मोनगोन। फरायनायाव नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। साख्रि गैजायैफोरा साख्रिनि खाबु मोननो हागौ। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानो हायो। फालांगिया गेजेर जागोन। नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन आरो न'नि आबहावाया मोजां जागोन। तुला राशि। बे राशिनि सुबुंफोरा दिनै नोंथांनि खामानियाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा साख्रि आरो फालांगिनि बिथिङाव मुलाम्फा मोनगोन। फालांगियाव गोदान रां थिसननायनि खाबुफोरा गेवगोन। वृश्चिक राशि। लोगोफोरजों लोगो हमनाया मोजां जागोन। दिनै थागिबिनि खामानियाव अलसिया थागोन, नाथाय नोंथाङा खाफालनि गोहोजों रां आर्जिगोन। सावस्रिनि बागै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंथाङा गोनांथिनिफ्राय बांसिन खामानि मावगोन। धनु राशि। बे राशिनि सुबुंफोरा गोब्राब नाजासेयावबो एसेल' जाफुंसारनाय मोनगोन। रागाखौ दबथाय आरो गावनि बिबुंथिखौ सामलाय, नङाब्ला नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो हागौ। फालांगिया लासै जागोन आरो राङारि जेंनाफोर जानो हागौ। मकर राशि। दिनैनि साना जायखिजाया गोदान खामानि जागायजेननो थाखाय मोजां सान। गोजाम थाबथानाय रांखौबो मोननो हायो। नखरजों सम हगार। गोसोआरि सुखु आरो गोजोन मोनगोन। जाग्रा आदार आरो लोंनायखौ जोथोन लानांगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना जायखिजाया गोदान खामानि जागायजेननो थाखाय मोजां सान। गोजाम थाबथानाय रांखौबो मोननो हायो। नखरजों सम हगार। गोसोआरि सुखु आरो गोजोन मोनगोन। जाग्रा आदार आरो लोंनायखौ जोथोन लानांगोन। मीन राशि। फालांगियाव रांखान्थियारि मुलाम्फा जागोन, नाथाय बांद्राय खरसानि थाखाय रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन। गावनि गोसोआव जेबो रोखोमनि सन्देह दाजा। नोंथाङा सोरबा गोजाम लोगो एबा बाहागिखौ लोगो मोननानै गोजोनगोन।